खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोन होनाय बादियै मैया 1 जुलाइनिफ्राय गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द'आव थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ सालाकाथि ब्लक BSU आरो इउथ BPFनि जथायै दैदेननायाव फ्रि सामार कचिं क्लासखौ जागायबाय। बे कचिं क्लासाव सानखान्थि आयदा, इंलिश आयदा, साइन्स आरो ससियेल साइन्स बे मोनब्रै आयदाखौ फोरोंनाय जागोन आरो 1 घन्टा नङाब्ला 1.5 घन्टासिम बे कचिं क्लासाव फरायसाफोरखौ फोरोंनाय जागोन। बेखायनो जायफोर फरायसाफोरा दायो 9 थाखो एबा 10 थाखोआव फरायगासिनो दङ, मेट्रिक आनजाद जिरायनो गोनां बिसोर फरायसाफोरखौ नखरनि बिमा-बिफाफ्रा गोलोम बोथोरनि समाव न'आव ओरैनो थाहोआबालानो बे सामार कचिं क्लासाव बाहागो लाहोनो थाखाय खावलायदों BSUनिफ्राय। तिताबराव पिस्तल आरो 23 राउन्ड गुलिजों लोगोसे सोरखारि साख्रि मावनाय सासे सुबुंखौ हमदों पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला तिताबरनि नागाबटआव गंसे भारा न'निफ्राय जरहाट पुलिसआ सासे बिजय कृष्ण बरा मुंनि सुबुंनिफ्राय सेबनानै बिनि आखाइनिफ्राय 23 राउन्ड गोथां गुलिफोरखौ बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे हमजानाय सुबुङा शंकर माधव हाइ स्कुलनि 4थि थाखोआव साख्रि मावोमोन। बेखौ हमनायजों लोगोसे दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मबाइलाव सावगारि सेबखांनो थाखाय नाजानायावनो गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांदों सासे लाइमोन सेंग्राया। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द पिकनिक स्पटनि धनस्री दैमानि दै दाहारजों मबाइलाव सेलफि लानो नागिरनाय समावनो दैयाव गादलिना गोग्लैनानै दैजों बुखारलांजादों। उननि समाव बिनि गोथै देहाखौ दै दाहारनिफ्राय बोखांनो थाखाय JCB गारिनि मदद लानो गोनां जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ टंलानि दारुकाहा तराबारिनि 37 बोसोर बैसोनि हितेश सलिहा होननानै सिनायथिनो हानाय जादों। दै दाहारनि गेजेराव गेदेर अन्थाइयाव सेलफि लानो थाखाय थांनाय समावनो गादलिनानै बे दुखुनांथाव जाथाया जादों। खौरां मोननाय बादिब्ला SDRFनि हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सहैनानै खमैबो 4-5 घन्टा नागिरनायनि उनावसो हितेश सलिहानि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों। बे जाथायखौ जानायनि उनाव ओनसोलनि मेलेमजिबिफोरा जिल्ला बेंगिरिनो आर'ज गाबदों जाहाथे दैज्लांनि समाव धनस्री दैमानि सेराव सुबुंफोरनि बेरायनायखौ होबथानाय जायो। BTC सोरखारनि बाखनायथाव खामानि। दासान्दि थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव गोबां दाब-दाब ओनसोलफ्राव दैया लोमसावनानै दैबानाजों गोबां सुबुंफ्रा थानाय, जानाय, लोंनाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। जायनि जाउनाव न'-बां दैबानाजों बुखारलांजानानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। दैबानाजों बेबादि हालाय-हाफाय जानांनायखौ नोजोर बोनानै रामफलबिल, सेरफांगुरि VCDCनि सिङाव थानाय रिलिफ केम्पआव थानांनाय गं 1400 नखरफोरनो BTC सोरखारनिफ्राय माइरं, दालि, थाव, मुसारि, त्रिपलजों लोगोसे गोबां गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ रायजो राजानो अनसुंथाइ महरै गथायनानै हैदों EM प्रकाश बसुमतारी बिथाङा। धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि सासे आबादारिया सारअन्थाइ गावजानानै जायगायावनो अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि बिजय बसुमतारीया फोथाराव हालेवबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमादों। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला फुंनि 6 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो थाखाय हालेवबाय थादोंमोन, नाथाय बे समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायाव आबादारि बिजय बसुमतारीया जायगायावनो अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जायो। थाखो 8नि फरायसुलिनो गाज्रि भिडिअ दिन्थिनानै गाज्रि इसारा होग्रा सासे इ-रिक्सा सालायगिरिखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मुगैथाव आखुनि मानिगालि मुंनि इ-रिक्सा सालायग्राया गोबाव समनिफ्रायनो फरायसुलिखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामबोदोंमोन। उनाव बे बाथ्राखौ फरायसुलिया न'आव खिन्थानायनि उनाव सोलो बाहायनानै इ-रिक्सा सालायग्राखौ फिन खालामफिननाय समाव फोरमानजों लोगोसे हिन्जावसानि बिफाया हमनो हादों। बङाइगावनि अभयापुरियाव जादों बे मुगैथाव जाथाया। काछार पुलिसआ मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों 13 कौटिनि याबा टेब्लेटफोर आरो हेर'इनफोरखौ हमनो हादों। खमैबो 49,800 याबा टेब्लेट आरो 535 ग्राम हेर'इनफोरखौ हमनो हादों। लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय 6 दुथां फालांगिरिखौबो हमनो हादों काछार पुलिसआ। আমি তন্নকৈ যিবিলাক ভেৰিফিকেশ্যনৰ কাম কাজ কৰি গোটেইবিলাক আমি এতিয়া কমপ্লিট কৰিব পাৰিছোঁ। এপইণ্টমেণ্ট দিব পৰা অৱস্থাত আমি আহিছিলোঁ, কিন্তু সেইখিনি সময়তে আমাৰ সেই সময়ত UPPL চৰকাৰৰ আমলতে কেছ ফাইল কৰা সুপ্ৰিম কোৰ্টত এটা আৰু গুৱাহাটী হাইকোৰ্টত এটা কেছ আছিলে। আমি এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ প্ৰক্ৰিয়াটো মানে গিয়াৰ আপ কৰাৰ লগে লগে যিবিলাকে এপইণ্টমেণ্ট প্ৰচেছৰ বিৰুদ্ধে তেওঁলোকে কেছ ফাইল কৰিছিলে, তেখেতসকলেও নিজৰ কেছটো চলাবৰ কাৰণে বেছিকৈ গিয়াৰ আপ কৰিলে, আগভাগ ল'লে আৰু হাইকোৰ্ট সুপ্ৰিম কোৰ্টৰ পৰা আমাৰ এই কেছটো চলি থকা সময়ত এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ বেলেকাত কিছুমান বাধা আৰোপ কৰিলে আৰু যাৰ কাৰণে আজি আমি এপইণ্টমেণ্ট দিব পৰা এই পৰ্যায়লৈকে আহিও আমি এপইণ্টমেণ্টটো দিব পৰা নগ'ল। কিন্তু অচিৰে আমাৰ এই সুপ্ৰিম কোৰ্ট আৰু হাইকোৰ্টৰ কেছটো মানে শেষ কৰিবৰ কাৰণে আমাৰ লয়াৰ্ছবিলাকে কাম কৰি আছে
আমাৰ অফিচিয়েলবিলাকে কাম কৰি আছে আৰু খুব বেছি হয়তো আমি অপেক্ষা কৰিব লগা নহ'ব সোনকালে এপইণ্টমেণ্ট দিব পৰাকৈ সুপ্ৰিম কোৰ্ট আৰু হাইকোৰ্টৰ কেছটো আমি শেষ কৰি ল'ব পাৰিম আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ এপইণ্টমেণ্টটো চলিব কোৰ্ট কেছ যদি নচলিলেহেঁতেন আমি কেতিয়াবাই এপইণ্টমেণ্টটো দিব পাৰিলেহেঁতেন কিন্তু আজি আইন আদালত কোৰ্ট কাছাৰীৰ মানে উৰ্ধত কোনেও যিহেতু থাকি কাম কৰিব নোৱাৰে আমি চৰকাৰ হ'ব পাৰোঁ কিন্তু কোৰ্টৰ আইনৰ আমি অধীনত থাকি পেলাই কাম কৰিব লগা হয় যাৰ কাৰণে আজি আমি কোৰ্ট কেছ থকাৰ কাৰণে বাধাৰ এটা সন্মুখীন হ'ব লগা হ'ল বাধাৰ এটা পৰ্যায় আমাৰ মাজত আহি গ'ল